Serius. 하나 잔치. 하나 잔치. Really? Baby, nangniba huwa jagan na henjo jagan. Nangniba huwa jagan na henjo jagan. 사실 피부 없으니까 베이비 피부 없으니까 베이비. 왜 가? 베이비 피부 없으니까 베이비 사실 라인은 해. 라인 능năng của nó nè. Hello everyone, welcome back to my channel once again. 마블이동 뭐 모자인 동나? 앙부 모자인 동 있으니 온나요. So लोगोफोर दिनैनि वीडियोआ जाहैबाय it's very interesting आरो ना आज का वीडियो बहुत इंटरेस्टिंग होगा मजा होगा फन होगा so दिनैनि वीडियोआ जाहैबाय I'm gonna prank him आङो आंनि हौवाखौ prank खालामनो नागिरदों आरो ना so मा prank बियो आं बेखौ खिथानोसै लासै लासैसो नुलांसिगोन मा prank so बेखौ आं prank खालामनो नागिरदों होमबालाय थुदो नायलांबाय थादों आं बेखौ मा prank खालामनो नागिरदों so guys let's go the prank आ जाहैबाय आं आंनि हौवाखौ pregnancy test माने pregnancy prank खालामनो नागिरदों that I am pregnant ओमफ्राय so लोगोफोर I'm gonna call him आं दा बेखौ call खालामसै call खालामनानै लिंहरगोन आं र' फैना फैया बियो फैखानांगोन obviously नाथ' होननो हाखाया खामानि गैयाबा फैगोन बियो दहायथ' फुङाव खामानि गैयासो होनदोंमोन बेबे हेल' बेबे मा अहाय दं नै बाजाराव थांनो ओंखारदों दसे दखानाव मा लायनोसै ओरैनो टाइम पास माथो खालामनांगौ अखा हादोंना खामानि दंना गैया खामानियाथ' दिनै गैया आंनाव बिराद मोनसे गिदिर इम्पर्टेन्ट बिराद गिदिर इमारजेन्सि जानानै दं मा जादों प्रब्लेम जादों बिरादनो मा प्रब्लेम जादों आं फैबासो खिथागोन फैनो हागोन ना हाया खिथानो हालायलायो फैनो हागोन ना हाया मा जादों मा फैनो हागोन ना हाया थांगोन दे माला फैनांगौ दसे थाना थांसै अखाबो हादों नै एसे अखा नागारहांबा फैखा थांगोन दे बिराद इम्पर्टेन्ट आं गाबनोसो ओंखारबाय दे थांगासिनो दे ओंखारसैबा दे दोनसै होमबालाय दे बेबे ओमफ्राय मा जायो ओमफ्राय लाभ इउ टु थाब फै मोजाङै फै मोजाङै सालाय दे बेबे दे आं बिराद दुखु जादों दे थांगासिनो दे मा जाबाय थायो दे स' लोगोफोर लिंहरबाय बेखौ फैनो नागिरबाय स' ओरैबायदि मजा खालायगोन आं नायनो मा होनो बियो फैग्रोथोंसै आङो दा ओंख्रि संनो नागिरदों अमा ओंख्रि संसै ओमफ्राय नेनोसै बेखौ ओरैबायदि मजा होगोन आं बेखौ दिनै अमा रुबाय आंहा बेखौ संसै आं टमेट'जों गोथावनो स' लोगोफोर आङो बेखौ रेडि खालामसै आं दा बाव माबानो नागिरदों लिपस्टिकखौ फुननानै माबानोसै आरो ना मा होनो बिलिमा र' मोनबाय नोंना मैसो बेदरा आया नांलाबायसो एसे जेबो बुजिनाय नङा बियो हे नांलाजोब्बाय थोड़ा साफ कर लेते हैं स' लोगोफोर रेडि जाबाय प्रेगनेन्ट होननानै बेखौ आङो माबा मोनसे खाथायनोसै फियना एरखादों मादों होननानै खाथायनोसै आं फियना लिपस्टिक दांदोंमोन होननानै खाथायनोसै आं बेखौ स' आं बेखौ बेनो देखायनोसै दा फैबाथाय लोगोफोर माय प्रेगनेन्सि पजिटिभ रिजाल्ट इज रेडि अखा हानानै बोथोरा मारै जाखोथाय गिसि गिसा मोनलाजोब्बाय आङो फैखागोनसो मोनबाय बेलाय मा नोंना ओंख्रिया सफैसिगोन आं बियो सफैबायबो दां मालाय हा बोरा सफैखो ना माखो सफैबाय बोरैबाय मा लाबोदों प्लास्टिकआवलाय मेथाइसो फै फैनानै मादा खुथा फुंगोरा खिथागोन थौ बेसला मा खबर
마 커버 딱 기타가 나는 툭르나 에 피그러면 나 기타는 거나 마가 아다 잡히는 건 그래 헐 지라이 나나 피오나 설피당 설피당 설베 설피당 기타가 mana lain 설 설피당 비철 비철 배 봐봐 딱 기타가 나 지라이 그러나 아바 파쿠타 코페스로 비라 포그잖아 스테이나 와 무슨 탈래 기타가 하나 손으로 하겠나 빠빠 빠빠 스타거든 빠빠 안드라 텐션 나라 빠빠 맞아랑 텐션 나라 아래 텐션 자네 왜 저건 저 앙텐션 거 자든 쿠시고 자든 너왜 너는 나네 쿠시 자든 스타도 딱 기타가 저래서 슝그럽고 난 피부라 오마 감사하는 거지 않나 나랑 맛있네 능 사바도 능 사바 해 잘해 잘한다 별이 소피바 양미네 기타한테 또 세워 타는 그래서 우타블라 자가스 맞자 맞아 그나 순간스 딱 기타가 나 그나 손 하긴 해야 되지요 미칠룩이 단다 네 스타도 이 토그 담배 거 보여놨네 스타 엄마야 하쿠타 갑난 카드가 맞네 비비 임포턴 그 세대 스타도 갑나 에? 맞아라 이제네 와 스타도 맞아라 너희 잠바랑 백낸다 래 응? Are you serious? Oh, 누가 나만 two lines are positive. Ya dai, buku pura ini. Makan. Nunggu nama dai. Nunggu. Makan lain. Makan lain. Hara 상들은 아니야. Makan lain. nunggu amra. Kursi itu jepang na. 외국 기타는 건당 그 임포트나 비네. 아쿠 다쿠 가시블 소시야. Makan lamna. nunggu. Makan lama. Nunggu, makan lama. 말은 기타지야 마칼라마 농마르고 농고 거기 쇼지 방드레바테 나가서 그냥 마칼 마칸 하바잔치 란치 Are you sure? Yes Serious 하바잔치 하바잔치 Really? Really 농거는 농거 타? 농고 Treatment nya bagaimana mata haba kamu sih? Kara deh Biba mau sih ganti nambah maka kalau anak film biba 그때 키웠자겠나? 나 맛있겠네 난치 살짝 밑에 손 하나 펜톤 잡히구나 맛있다 오로브라 나 이제 막 사실 페미 옷을 베이비 피부 옷을 베이비 왜 가나 베이비 피부 옷을 베이비 사실 라인은 내 나요 라인 능난구나 나 안 밤나 하예 능밤 나 뭐 미망 가지고 그 능라이 막 궁대 미망 가지고 몸 건능 비비 거 비비 고흐네 잡은 말 공바이 잡아이 비비 고흐 오케이 란치 스타트 비비 고흐 잡아이 잡아 비비 고마리 고나 보자카 마메지 살라물라 다마시나 란치 마트 잡아이 이거 비비 고흐 잠발레 프랭상 비비 들어 만능 프랭스 비비 능거 비비 고흐 비비 고흐 베이비 낭리바 호화자간 hen조 자간 낭리바 호화자간 hen조 자간 나이 건당 호나이든 좀 우대보 수동 배우는 거야 호왔어 건당 아따니 겨우가 능 호화자 잔룩이나 hen조 자 잔룩이요 hinjau 잡아부 무장 호와 잡아 무장 이렇게 오케이 아도 hen조 거 스무 장 자니고 무장 I'm pregnant, look good. Ayo pulang ke sini. Makalah mau na.
मा खालामनो लादो लानोसै लानोसैनो लानोसै हाबाबो लानोसै मा खालामदों नोंखौ नंगौ नङा जाखो ओमफ्राय फ्रेंसो sorry बेनो एम्फौदों खोथाया sorry एथ' हाखुदाखौ फैहोनानै ओमफ्राय बे मा बे फ्रेंसो माथो बेखौ आं माबाजोंसो आखिदों मा आखिग्राजोंसो फ्रेंसो बिदि जायो मानसियाथ' एथ' होनानै रग'नानै बायदि सिरियास जादोंमोन आरोना नोङो रागा जोंबाय माथो रागा जोंनांगौ जाखो माथो जाखो फ्रेंकसो खालामदों नांलाय माथो खालामनांगौ बिदि एकदम सिरियास लाखागोन ना बेखौलाय मानो लानांगौ जाखो बेफोरखौलाय माथो जाखो जाबा लागौमोन ना जायाखै नालाय जायाखै गबाय नोंहा जेबो नङा ओंखाम जानांसै ओंखाम जाना थांसै जासुला स' लोगोफोर बिराद सिबाय अन्थाव आंनि प्रेंक भिडिअखौ रागा जोंबाय बियो आं मिथिखायो दा भिडिअ खालामखांनायनि उनाव मोनसिगोनसो आङो बेजों स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ माथो खालामबावनो सम बिदि प्रेंक खालामनांगौ जायो व्हाट टु डु आं बिराद मोजां मोनो प्रेंक खालामनो आरो खालामबावगोन आं बायदिसिना प्रेंक खालामबावगोन आं बेखौ ओरैबायदि मोजां मोनो आं स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माबायदि मोनखो आंनि दिनैनि भिडिअखौ नुनानै सेन्टिमेन्टाव लानाङा आरोना ओरैनो फान आरोना फाननि थाखाय माबादों आरोना भिडिअखौ लाबोदों फिअनाया माबायदि होनदों आंखौ बेबिखौ गहो होननानै बेबिखौ गहो होननानै अबाय नुयो इउटुबाव नुयो खोमा बियो जाना बिराद दुस्थ'खा ओमफ्राय आइ एम हेपि गावथ' जेबो मोनाखै एटलिस्ट आं माबासो होनगोन सानदोंमोन मा होनो सानदोंमोन आङो प्रेगनेन्ट होनो मोनबा बाट एटलिस्ट पजिटिभ एन्सार फैदों बेबि सरि मा हाखु स' लोगोफोर खाथि नांगौसैखौलाय थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल स' माच थाबैनो एनादार प्रेंक खालामबावगोन आं बेखौ हामा बेखौ मानो रागा जोंनांगौ सरि बेबि आइ लाभ इउ स' लोगो thank you for watching my video love you all see you all soon very soon in my next vlog bye bye